खुलुमबाय बे समाव बाथौ बिमुंसार कामदेब दैमारि आरो दिनै बाथौ बिमुंसारनि दान्दिसे सावरायनाय आयदायाव दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरिजों दंफैयो। मानगोनां आफादगिरिजों आथिखालनि कर'ना भाइरासनि थासारिनि गेजेराव दुलाराय बाथौ गौथुमा गौथुमारि बेलायाव मा खामानि बिथांमोना मावनो थाखाय हाबाफारि लादों गासैबो बाथ्राखौ रोखायै मोनथिनो थाखाय जोङो दिनै बाथौ बिमुंसारनि जानानै गिबियावनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि डक्टर लिटार ब्रह्मखौ जों बरायनाय जाबाय। साबायखर सार आथिखालाव कर'ना भाइरासआ गोबाङैनो साग्लोबसारदों अब्लाबो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि दोरोङारि खामानि बेलायाव दुलाराय बाथौ गौथुमा माबायदि मावथांखि लानानै खामानि मावनो होननानै सानदों? नोंथांमोननि सोंनाया आं साबायखर होदो बेखौ मिथिनो गोनां दङ बुंनो गोनां दङ। आं गिबियावनो बुंनो नागिरदों जुदि देशखौ होबथाग्रा आर्मि जायोबा सिलाइनि गुलिखौ गिनानै खारबा बे आर्मि जानो हागोन नामा? हाया। गतिके कर'ना भाइरासखौ गिनानै जों दिनै गौथुमनि खामानि मावनो होना फैदों। कर'ना भाइरासखौ गिनानै न' सिङाव हाबना थाबा बहा खामानि जानो? गभर्नमेन्टआ जिखिनि SOP फोसावदो बे SOPनि लेखा जों माने खाबु नायै नायै जों गिदिंना खामानि मावबाय थादों आरो जों बेखौ मिथिगौ जे गोबां मानसि थुबुर जानो होआखै मोनसे लिमिटेसन होदो आरो बे लिमिटेसननि भितर जों रायज्लायदों आरो धरक बहाबा थांनो गोनां जों बहाबा हटेल रेस्टुरेन्ट सोरखौबा लोगो हमनाय बेफोरबायदि जों खालामाखै। डाइरेक्ट जों जेनेबा कार्बि आंलंआव थांदों चिराङाव थांदों जों डाइरेक्ट थांखादों जानाय लोंनाय साहा सु जि नांगौ सब जों लांफाखायो। दा बिदिहाय जों माने खामानि मावदों खामानिखौ माने खोब रायजोखौ लाना मावफानो हायाखै माने कर'ना भाइरासनि कारणे। खिन्थु जों गौथुमनि जिखिनि बिबानगिरि दङ गाहाय बिबानगिरि बिसोरो टेलिफनजोंबो जों रायज्लायो आरो मालाबा अफिसाव जयो मालाबा अबावबा जयो। बे दाख्लैबो हरिसिङायाव माने जोंहा जिथु रिसार्च साब कमिटि दंमोन बेयावथ' बारा गैया 8 जन ओरैनो ड्राइभारजों लाबोजों ओरैनो माबा 10-12 जन जाबाय आरो ड्राइभाराथ' जोंजों जफाया बे 8 जना जों दाख्लै मिटिं खालामदों 8 जनजों साबा फायासै बेबायदि जों खामानिखौ मावबाय थादों मावनोथ' नांगोन ना। दा बे खालामदों कर'ना भाइरासनिफ्राय माबायदि सेभ खालामनांगौ बेखौ गोरों गोरा मेडिकेलनि मानसिफ्रा फोरोंना होदो। बे हिसाबै जों जिखिनि हायो जोङो जाहाथे कर'ना भाइरासनि फान्दोआव गोलैया बेखौ होबथानायनि जि राहा बेखौ गनायनानै जों खामानिखौ मावबाय। आर'जआथ' जोंनि खामानि जिथु गाहाय खामानि अफिसियेल खामानि बा अर्गेनाइजेसनेल खामानियाव बेथ' गोलैया। गतिके बे आर'जखौ जों खालामाखै आरो गभर्नमेन्टआ होबथाखादों आरो बेखौ मानो होबथादों रायजो राजानि मोजांनि थाखायसो होबथादोंथ' जिथु बेखौ मानिनांगोन आरो बेखौ मानियाबा कर'ना भाइरासनि फान्दोआव जों गासोमना लानाय जागोन। बेनिखायनो जों आर'जखौ खालामाखै खिन्थु ओरैनो अफिसियेल खामानि जेराव खाथाम खाब्रै थांबा जायो बेखौ जों मावबाय थादों। जिहेतु नोंथाङा बुंबाय आर'जनि बेलायाव जे बेयो सरकारनि मोनसे SOP गोलैना दं SOPनि गेजेरावहाय सरकारनि आयेन खानुनखौ बादगा खालामनानै आर'जनि खननाय बेलायाव बा धोरोम सिबिनाय बेलायाव उसुबिदा फैनो हागौ होननानै नोंथाङा जिहेतु एसे नोंथांनि मोन्दांथिनिफ्राय फोरमायनाय जादों। ओमफ्राय आं मोनसे बाथ्राखौ नोंथाङा बुंनो नागिरदों दुलाराय बाथौ गौथुमनि गरसगाव थानाय जा सेन्ट्रेलनि हानि एलटमेन्ट बा बिनि धोरोमसालि लुखांनाय खामानिया दिनैसिमबो आबुं महर बा मोगथां महर नुजाफेराखै। बे बेलायाव नोंथाङा जिहेतु दोरोङारि बिथिंनि खामानिखौ दोन्थ'नानै जिहेतु अर्गानाइजेसन बेलायावहाय बा गौथुमारि बेलायाव खामानि मावदों होननानै बुंदों। आं बेखौनो बुंनो सानदों जे गौथुमारि हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमनि गरसगाव थानाय आबुं थानसालिया दिनैसिम लुफुंजानाय जायाखै बा बिनि खामानिया मा बेलायाव जादों बेनि हानि एलटमेन्टआ मा बुस्थु दं बेखौ मिथिनो थाखाय खावलाय। आसलते बे गरसगाव माने जों बाथौफुरि होनना बुङो आरो बे बाथौफुरियाव थानाय जिथु मिरु गौथुमनि थानसालि दिनैलागै लुनो हायैनि कारना 1 नम्बर कारना जाबाय मा हाया एलटमेन्ट जायाखैमोन। हाया एलटमेन्ट जायाबा माबा मोनसे लुनायनि कारणे जों सरकारनिफ्राय अनसुंथाइ बिनो थांबा हानि एलटमेन्टखौ बियोबा जोंथ' होनो हाया। दा गाय जाहां जायो आरो गैया जायो जाहां जायो आरो गैया जायो। बे जोंहा मोजां खोथा जे सेमोन नङा 1.5 बोसोरसो जाबाय हिमन्त बिश्व शर्माया जोंनि बेवहाय बे मिरु गौथुम थानसालियाव फैना ओरैनो हानि बेब'स्थाखौ खालामना होसै नोंथांमोना बेखौ खामानिखौ माव। बे लेखायैसो जाबाय नामा एबार हानि एलटमेन्टखौ बिथांनि केबिनेटआ पास खालामना होबाय। दा हानि एलटमेन्टआ जाबाय जेला जोङो बेबायदि इमान गिदिर थानसालिखौ केवल रायजोनि फैसाजों लुफुंनो हायाबो जानो हागौ
सरकाराबो रायजोनि जानानै मोनसे माबा होथो जों बेखौ बिनो थांनो हासिगोन आरो बेखौ बिनो थांनो हासिगोन जिथिया आंनि समनि समाव आं आफादगिरि हिसाबै बुंदों दे समनि समाव आबुङै लुफुंजोबनो हायाबाबो माबा मोनसे लुनो हागोन होननानै दा आंहा मोनसे फोथायनाय फैदों आरो सानजानि बेलायावबो बिनो जादों मा जादों रायजो राजाखौबो दंहोनो हाया आं नायबाय गासै माने एरिया सानजाहानिफ्राय सोनाबहासिम साहानिफ्राय खोलाहासिम बयबो थानसालि लुनो बेस्थ' दं मानसियाथ' बे सासेयानो बे सेन्ट्रेलावसो होनो ना जिल्लायावसो होनो ना आनसलिकआवसो होनो ना गावनि गामियावसो होनो आंनो गथ' होनो गोनां जायो दा बेफोरबायदि बेलायाव जों रायजोनिफ्राय जिबायदिहाय अनसुंथाइ मोननांगौ बेबायदिबो मोननो हायाखै खिन्थु बिनि मिनिङा बे नङा जे रायजोफ्रा गरसेबो हराखै बे नङा आरोखि खिन्थु खोथाया जाबाय मा जिखिनि मोनबा जों बोसोराव एसे मावनो हायो बिनि आधाबो जों मालाबा मोना खिन्थु दा मोनसे बिसास फैबाय जे रायजोनिबो थागोन खारन थांनाय 8 तारिखखौ बावबाय मे मासाव बिटिसिनि चिफ आरो EM जोंहा दावबायसा बर' आरो निरुज सरगियारि लिरो नामा बिथां जोङो थारमाने बे खानापारानि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव रायज्लायबाय रायज्लायनायाव आं मोनसे खोथा बुंदों जे बिटिसि सरकारखौ जोंनि मिरु गौथुमनि थानसालिखौ लुफुंना हो जों बेखौ बुंनो हाया मानो हाया बे धोरोमनि खोथा सरकारा धोरोमनि बेलायाव बेबायदि खामानिखौ मावनो हायाबो जानो हागौ खिन्थु जों बेखौ बुंनो हायो जे रायजो राजानिफ्राय जों बोसोरफ्रोमबो मोनसे डनेसन बिगोन प्रत्येक जिल्लानिफ्राय रायजोनि हिसाबै नोंथांमोनहाबो मा हायो मोनसे जोंनो मदद हो जों बेखौ बुंदों एसां हो जों बेखौ बुङाखै आरो बुंदों जे जों बेबायदि डिमान्ड खालामा नोंथांमोननि बिबेसना मा मोनसे अनसुंथाइ इयारलि नोंथांमोना हो आरो रायजोफोरखौबो जों होनो खावलायगोन आरो नोंथांमोनखौबो जों खावलायदों दा बेखौ खालामनानै दा बे लेखा सरकारा जुदि होयोब्ला रायजोआथ' होबाय थादों जाय जि हायो होमब्ला जों मिरु गौथुमनि थानसालिखौ लुफुंनो हायैनि जेबो खोथा गैया नोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि हिसाबै आथिखालाव दुलाराय बाथौ गौथुमा मा मावथांखि लादों बे मेसेजखौ जोंनि गेजेरफोरनि थाखाय जोङो 1 नम्बराव मोननै बुस्थु लादों थारमाने आं ओरैनो गनायदों नन अफिसियेलि आं रायज्लायदों जे जिखिनि कनस्ट्राक्सननि खामानि जों बेखौ बिबान लादों सोरनियाव थाङो महा थाङो मा खालामो हाथाराबा आंखौ लिंहर हानायसिमनो आंखौ लिंहरना नोंनो मावबाय था आं लिटारेरि बे माबायाव जिखिनि स्पिरिचुवेल लिटारेचार बेनिफ्राय बे माबा माबि इडिट खालामनांगौ जा दाख्लै जाजोब्बाय बेफोरो दा बेनिफ्राय माबा सबिनार माबानांगौ बा खुगालायसि बोरै खालामनांगौ सोरनियाव थानांगौ मा बुंनांगौ बे बिथिंखौ आं लागोन नों बे बिथिंखौ बारा नों हेडेक लानो नाङा खिन्थु आरो अर्गेनाइजेसनेलाव आफादगिरि नेहाथारि जों सानैबो थानांगोन आङो आफादगिरि जानायनि उनावनो बिबान मोननाय सिगाङाव आङो मार्घेरिटा जागुन आरो बे खन्दिया थांना फैबाय आं बाय रोमै खोनाबाय थादोंमोन जे जागुनाव बर' बाथौ दं नंगौना नङा होसोलांनानै बिदिनो सोङै माने मुवा तेजु मुवा बै ब्रह्मकुन्द परशुराम कुन्द मुवा मा थालाबायनानै आंहा माने बोराइ बाथौआव अनबाय नामा जागुनाव माने आनसलिक बाथौ गौथुमानो दं बिसोर बर' रोंगौ ओमफ्राय मार्घेरिटाया बर' रोङा बिसोर अरिजिन बर' बेनि अखमाबथि आंखौ मा बुंदों मिथिगोना जे सार जोंहा रावबो गैला भाषाबो गैला गाननाय जोमनायबो गैला मोसानाय मुसुरनायबो गैला धोरोमाबो थायाबा जोंलाय माबायदि बर' जानोलाय बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों ओमफ्राय खदियावबो थांदों खदियाव ब्रह्मपुत्रनि खोलाहा थानायफोरा माने बिथांमोना बर' राव रोङा आरो बिथांमोना खादानानै हारसानि कालसारखौ लादो आरो ओमफ्राय ब्रह्मपुत्रनि साहा थानायफ्रा बर' रोंगौ आरो दा बेयाव जोङो माने हायोब्ला जोंनि बोसोरसालिया जथुम्माखौ बेयाव खालामगोन फिसायैबाबो जों बेखौ गरन्थ' लादो खिन्थु जों दाबो खाथा खालामनो हायाखै मानो जों बिथांमोनजों रायज्लायहैनांगोन आरो कर'नानि माबा गाग्लोबसारनाया जुदि सेंब्लानो नेहाथारिजों रायज्लायखादो जों खदिया जागुन ओमफ्राय मार्घेरिटा आरो पासिघाट जों गिदिंगोन जों 7 दिन 9 दिन 8 दिननि जों प्रग्राम लाखादों आरो बिनि सिगाङावनो आं थांनानै थिग खालामना फैखाबाय खिन्थु कनफारेन्सखौ खालामनो हायाबो जानो हागौ हानोबो हागौ खिन्थु बिथांमोनहा बिराद गोसो दं
आं बेखौनो मोजां मोनबोदों आरो दिनै बाथौ बिबुंसाराव दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि डक्टर दैलाधर ब्रह्मआ गावनि गोसो गोरबोनिफ्राय माखासे दोरोङारि बिथिङाव गौथुमारि बिथिङावहाय बाथ्रा फोसावनो थाखाय जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि दिनैनि बाथौ बिबुंसार दसे मोगा मोगि जानायाव सम होनायनि थाखाय बिथांनिसिम गोजोननाय आरो साबायखर बावहरनाय जाबाय। गोजोन्थों। साबायखर बाथौ बिबुंसारनिसिम।